हेल' सुनाफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ शेयार खालामनो नुजाफैलायबाय आङो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दा आङो बेलासिनि वाकिं खालामनानै फैबाय टाइमाबो जाबाय 7:30 जालायलायबाय ओमफ्राय दा नै गाहायावनो जिरायनानै दं आरो आङो बिनि फिसाजोआ दासो ओंखारलांदों टिउसननिफ्राय फैनानै दसे लोगोफोरजों पार्कआव गेलेनो होननानै दा साबिया लानानै थांफादों बे साबिखौ लाबोनो बावदों दा आंबो साबिखौ लानानै फैनो बावदों दा बेयावनो जिरायनानै थाथ'बाय आङो दा बेयावनो जिरायनाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसैलाय आङो दासो नुदों आङो मोनसे भिडिअ मानि बङाइगावआव फिसायानो बिसिखौ बुथारलायबाय जाहैदों बर' मानसि नङा नाट होनदों आरोखि ओमफ्राय दा न'खरनि मानसिया मा फोरमायदों पुलिसफ्रा मा फोरमायदों नोंथांमोनहा बे भिडिअखौ एसे नायनानै लाबानो जाबाय आं एसे शेयार खालामना होनोसै बिदिब्ला মোৰ সৰুমণি হয় বিজুলী নাথ অফিচত আহিছিল অফিচৰ পৰা ঘৰত যোৱা অৱস্থাতে সমজিতে বাছ এটাৰ মানে কি কয় ভাড়া ৰুমত সোমাই কাটি মাৰিছে এতিয়া আমাৰ এটা দাবী সমজিত নাথক এই প্ৰশাসনে ফাঁচি দিব লাগে এইটো মোৰ দাবী সমাজৰ বৰ্তমানে মল্লিগাঁও ছাৰ মোৰ বনি SBI আণ্ডাৰত চাকৰি কৰে মানে কি কয় সৰু বনি বিজুলী নাথ SBI আণ্ডাৰত মানে বৰ্তমান এতিয়া কি ব্ৰাঞ্চ হৈছে ব্ৰাঞ্চ অফিচত সি কাম কৰে অফিচৰ পৰা ঘৰত যোৱা অৱস্থাতে সমজিতে এটাৰ কি কয় ভাড়া ৰুমত সোমাই কাটি মাৰিছে এই সমজি নাথে এতিয়া মোৰ প্ৰশাসন ছাৰ আৰু মোৰ SP ছাৰক মোৰ এটাই অনুৰোধ সমজিতক ফাঁচি দিব লাগে নাপাওঁ চমৰ এতিয়া হস্পিটেল গৈছে চমৰে কাটিছে সেইটো মই গম নাপাওঁ আজি সন্ধিয়া 5:30 বজাত বৈতামাৰী আউটপোষ্ট এৰিয়াৰ পৰা খবৰ আহিছে ICUলৈ যে এই তেওঁলোকৰ ইয়াতে আমি য'ত ঠাই আছোঁ ইয়াতে এটা কাজিয়া হৈ মানে মাৰ্ডাৰ হৈছে বুলি খবৰ পাইছে তো আমাৰ পুলিচ টিম আহিছে আহি দেখি মাইকীগৰাকী বিজুলী নাথ বুলি হয় তেখেতক হাজবেণ্ডে মাৰিছে বুলি সন্দেহ কৰিছে তেখেতে মৃতদেহটো ইয়াত পৰিছে আৰু হাজবেণ্ডো জখম হৈছে হাজবেণ্ডক হস্পিটেলত লৈ যোৱা হয় এতিয়া আমি ফৰেনচিক টিমক মাতিছোঁ লগতে মেজিষ্ট্ৰেট আহিছে পুলিচ টিম আহি প্ৰিলিমিনাৰী এনকুৱাৰীখিনি কৰা नुबायना सनाफोर नोंथांमोनहा भिडिअखौथ' दा हिन्जावाबो साख्रिसो मावलायबावोमोन जाहैदों दा मानि थाखायबा बुथारदों बेखौथ' मिन्थिया जाहैबाय अब्लाबो बेफोरबायदि फिसायानो गावनि हिन्जावखौ बुथारदों बेफोरबायदि खोनायोब्ला बा बिदिफोरबायदिखौ नुनो मोनोब्ला बिराद दुखु मोननाय मोनो आरोखि गावनि हिन्जावानो फिसायखौ बुथारनाय बा गावनि फिसायानो बिसिखौ बुथारनाय बेफोरबायदिखौ आरो मोजां मोना आरोखि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो बिदिब्ला एसेनोसै सनाफोर दिनै बे भिडिअखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होसाबबाय आङो सनाफोर दिनै आङो जेबो ब्लगबो बानायनाय जायाखै जेबो ब्लग भिडिअबो होनो हायासै बाहेरायाव थांदोंमोन नालाय जोङो टाइमबो मोनासै इडिट खालामनो मानो बिदिब्ला एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट